ओमफ्राय बिपिएफनि आन्दारावथ' सिगाङावहाय बै जोंनि ससे माबा ग्रेभेलाबो जोंनि रायजोनि थाखायजोंसो गारनाय ओमफ्राय बे ससेयाथ' फ्राय लामायानो गैयामोन सिगाङावहाय गोजोननाय फोरमायदों आरो सिगाङावहाय बिदि होआखैमोन बै बिपिएफनि सरकारफोरा दा बे जोंनि इएम सारा बेखौ होफैनायनि थाखाय जोंनि रायजो राजाया गोजोननाय फोरमायदों आरो जोंनि सिगांनि सरकारावहाय जोङो जेसेबांनाखि बिदोंमोन नाथाय खालि आसाल' खालामनानै दोनदोंमोन नाथाय जों दिनै इउपिएल सोरखार जानानै जोंहा दिनै जे जोंनि लुबैनायखिनिखौ जोंहा इएम सारा जोंनो गोजोननायखौ दिनै बेखेवफैबाय। दासान्दि सुबुं सिबिथायनि फारसे थाद'नाय गैयै खामानि मावनानै दिन्थिदों मावफुं सोद्रोमा रन्जित बसुमतारिया। नंगौ दासान्दि चिरां जिल्लानि सिङाव गोबां लामा खालभार आरो जिरायग्रा न' बेखेवनानै होनायाव नांथाबदों बिथां रन्जित बसुमतारिया। माब्लाबा सानसेयावनो मोनजिब्रै लामा खालभार आरो माब्लाबा बेनिख्रुइबो बांसिन लामा दालांफोरखौ बेखेवनानै होनायाव गोसो होथाबदों हाग्रा बिफाननि मावफुं सोद्रोमा रन्जित बसुमतारिया। दिनैबो मावफुं सोद्रोमा रन्जित बसुमतारिया सान्तिपुर भिसिडिसिनि सिङाव माखासे लामाफोरखौ बेखेवनानै होदों। रायजो राजानि थाखाय थार गोसोजों जौगाथायनि खामानि मावनायाव नांथाबनाय बिथां रन्जित बसुमतारिनि बेबादि जेंना बोस्रांना होनायखौ ओनसोलनि रायजो राजाफ्रा गोबां बाख्नायदों आरो गोजोनदों। रायजो राजाफ्रा बुंदों बिपिएफनि समाव मावफुंनो हायै खामानिखौ मावफुं सोद्रोमा रन्जित बसुमतारिया दिनै मावफुंनानै दिन्थिबाय। रायजो राजाफ्रा हान्थामेलानि फारसे मोजां खाबु मोननायखौ लानानै मावफुं सोद्रोमा रन्जित बसुमतारिखौ जर'खायै साबायखर बावदों। जोंनि गामिया सिगाङाव बिराद गोदोसोनानै दङमोन ओमफ्राय बिपिएफनि आन्दारावथ' सिगाङावहाय बै जोंनि ससे माबा ग्रेभेलाबो जोंनि रायजोनि थाखायजोंसो गारनाय ओमफ्राय बे ससेयाथ' फ्राय लामायानो गैयामोन सिगाङावहाय ओमफ्राय ओरैथ' दैयानो बै हाखा खुन्थामोन आरो ओमफ्राय बे बक्स कालभारखौ सारमोनहा हरबाय ओमफ्राय बे मा होनो सुङाखौ 6था हरबाय सारमोनहा ओमफ्राय बे लामाया ग्रेभेल जाबाय आरो बै बुहुरसिम ओमफ्राय दा जाजोब्बायानो गासिबो माबायानो लामाया जेनेबा बे ससे जानांगौ खिनिया जाजोब्बायानो ओमफ्राय बे ससे दंबावोसो नैबे थांलाय फैलाय हान्थामेलानि थाखाय मोजां मोनसे खामानि मावनानै होबाय। बिनि थाखाय जोंनि हफाबुसनि गामिनि रायजो राजाफोरा माने गोजोननाय फोरमायदों आरो सिगाङावहाय बिदि होआखैमोन बै बिपिएफनि सरकारफोरा दा बे जोंनि इएम सारा बेखौ होफैनायनि थाखाय जोंनि रायजो राजाया गोजोननाय फोरमायदों आरो ओमफ्रायहाय माने बै जोंहा दंबावो दा हान्थिनायनि थाखाय बेरगाव दालां मोनसे दङ बेहायथ' बुहुद दिगदार जायो दैज्लां समाव ओमफ्राय माने औवा दालां बानायबाय थानाङो बोसोरावनो खनथाम खनब्रैसोआ बानाङो आरो दैज्लां समाव आरो बायलांबाय थायो ओमफ्राय दाथ' बे सारा बे माबा बेरगाव दालांखौबो हरनो होनना राजि जाबाय बिनि थाखाय माबा जोंनि गामिनि रायजो राजाफ्रा इएम सार फैदों बे इएम सारा जोंनि गामि मजा बस्ति हफा बस्तिखौ दिनैहाय जोङो सरब बा लामा दालां जानायखाय जोङो माने बिराद गोजोननाय मोनदों जे जोंनि सिगांनि सरकारावहाय जोङो जेसेबांनाखि बिदोंमोन नाथाय खालि आसाल' खालामनानै दोनदोंमोन नाथाय जों दिनै इउपिएल सोरखार जानानै जोंहा दिनै जे जोंनि लुबैनायखिनिखौ जोंहा इएम सारा जोंनो गोजोननायखौ दिनै बेखेवफैबाय बे बेखेवनायखौ साफ्रोम रायजो राजानिसिम मदद होनानै आं दिनै गोलाव बुंनो रोङा। बे लामाखौ बानायनायनि सिगां माबायदिमोन अबस्थाया लामा? बे लामाखौ बानाय सिगांथ' फ्राय बे जायगाया ओरैनो मानसि थाबाय जाखायामोन ओरैनो खालि आलिजों थाबायोमोन साइकेल नारनो मा नारनो माइ महनसे लाबोबाबो बिराद दिगदारमोन। दिनैहाय जों इउपिएल सरकारावहाय जों नुनो मोनबाय दिनैहाय गोजोनथाव बाथ्रा बेनो जे दिनै जे सेन्ट ग्रेभेल जाबाय मोनसे बक्स कालभार जाबाय मोनबाया बे माबायानो जाहैबाय दा सुङायानो जाहैबाय दा बेखिनिखौ मोननानै जोङो बिराद गोजोनदों थांलाय फैलाय जान बाहना बिराद मोजाङै सुबिदा जादों। दा बे लामा सुबिदा जानायनिफ्राय दिनै फाङा सिङाखौ लानानै दिनै बिजनेस आवला मावलाफ्राबो दिनै बे लामाजों लोब लोब हाबफैगासिनो दङ जों बेखौनो गोजोननाय मोनगासिनो दङ जे जोङो गय फाथो फानब्लाबो मा फानब्लाबो जोंहा जेबो लामानि आंखालमोन दिनै जोङो मोनबाय जे जोंनि सुबिदाखौ थांनाय फैनाय
साइकेल मटर गारि दिनै लोमजागोन साजागोन बाहायहाय जोङो दिनै बिराद सुबिदा मोननाय जाहैबाय आरो मा गामि नोंथांमोननि गामिया बबेसिम ओंखारहैयो बे लामाया बै बुहुर दैसिम ओंखारहैगोन आरो जोंनि गामिया जाहैबाय हफा बस्ति बिराद गरिब अबस्थामोन जोंनि हफा बस्तिया दिनै इउपिपिएल सरखार फैनानै जोङो एसे डेभेलपखौ मोननाय जाहैबाय जे डेभेलपा जोंना बेनो जे जोंनो नांसिनगौना जोंनो लामा बेनो जोंनो नांसिन मेन आसल खोथाया जाहैबाय लामा दा फैबाय थानाय समफ्राव माबाफोर खावलायबावगोन नामा सरकारनि तरफनि फैबाय थानाय समावथ' खावलायनो माने जोंहा खावलायनांगौ बाथ्रायानो दङ जोंहा माने मोनसे दालां दंबायो बै बेरगाव होननाय आसोल दहाय जोंहा एम सारा होनखाबाय जे आं एबाराव हानाय नंला होननानै जे फैगौ बोसोराव बिथाङा गावनो जे गावनि खुगाजों गावनो सिखार जाखाबाय जोंबो रायजो राजाखौ बिनि खुगानिफ्राय खोनानानै जोंबो गोजोननाय थाबाय जिसे थाखोआव मुं थिसननो गोनां फरायसाफोरनि थाखाय मोनसे गोनां फोसावथाय क'क्राझार दा रिलेटिभ पाब्लिक स्कुलाव थाखो 10 सिम मुं थिसननाया सोलिगासिनो साइन्स आरो आर्ट्स मोन्नैबो आयदायाव थाखो 10 नि मुं थिसननाया सोलिगासिनो मुं थिसननायजोंनो लोगोसे साइन्स आयदानि फरायसाफोरनो स्कलारशिप टेस्टनि सुबिदा होनाय जागोन बेनि गेजेराव फरायसाफोरखौ टप 3 सायख'नाय जागोन 75% आरो स्कलारशिप टेस्टनि काट अफ मार्क जागोन टपार जानो हानाय फरायसाफोरा 100% स्कलारशिपनि सुबिदा मोननो हागोन टपार फरायसाफोरनो क'क्राझार दा रिलेटिभ पाब्लिक स्कुला 2 बोसोरनि बेसेन नाङाजासे सोलोंथाइ लानो सुबिदा होगोन फैगौ 13 मे खालि फुंनि 10 बाजिनिफ्राय 12 बाजिसिम स्कलारशिपनि टेस्टखौ लानाय जागोन आबुं मिन्थिनो थाखाय 7086401137 नङाब्ला 9435704380 जानबुं अनजिमा आरो relativepublicschool@gmail.com आवबो जगाजग खालामनो हागोन